साफ्रोमबो इउटुब नायनो मोजां मोनग्रा आंनि साफ्रोमबो लोगोफोर आरो रायजो राजाफोर नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलांबाय। लोगोफोर मोजां मोननानै फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय। जोंनि भारत हादरनि गाहाय मन्थ्रि श्री नरेन्द्र मदिया जे लैथो सिङाव हाबनानै गोदोनि समनि महाभारत समनि दारका नोगोरखौ लैथो सिङाव हाबनानै भक्ति खालामहैदों। मानो होनब्ला जोंनि भारत हादरनि बेबायदि गाहाय मन्थ्रिखौ मोननाया जोंनि भारत हादर नि थाखाय जोबोद गोग्गाथाव। मानो होनब्ला बियो भगबानखौ आशीर्बाद लानानै जोंनि हादरखौ सालायलांगासिनो आरो बेबादि गाहाय मन्थ्रिखौ मोननाया जोङो जोबोद गोसो खुसि। मानो होनब्ला बियो भगबानजों सोमोन्दो लाखिनानै बे रायजोफोरखौ जोंनि भारत हादरनि रायजोफोरखौ मारै सासन खालामनांगौ बेखौ जोङो मिथिनो मोनोना लोगोफोर। आरो दिनै बे समाव जोंनि भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बै समनि महाभारत समनि जेब्ला महाभारतआ दावहा जोबखांनायनि उनाव जे भगबान श्री कृष्ण थानाय दारका नोगोरखौ गान्धारी जे कौरब पान्डबनि गेजेराव दावहा जाखांनायनि उनाव कौरबनि बिमा गान्धारीया जेरै गावनि फिसाफ्रा थैजोबनायनि जाहोनाव भगबान श्री कृष्णखौ बिनि थानाय नोगोर दारका नोगोरखौ सावहोदोंमोन। बे समाव सावहोनाय समाव भगबान श्री कृष्णआ मिनिनानै गनायनानै लादोंमोन आरो बेनो गान्धारीनो आशीर्बाद होदोंमोन। बेनि उननि समनिफ्रायनो बे दारका नोगोरा लैथो सिङाव गब'नानै थानायखौ जों बे भिडिअनि गेजेरजों मोन्दों लोगोफोर। बेखौ जोंनि भारत हादरनि गाहाय मन्थ्रि श्री नरेन्द्र मदिया जाहाजजों थांनानै लैथो सिङाव हाबनानै भक्ति खालामनायखौ जों नुनो मोन्दों आरो बे भिडिअजों नायलांबानो जाबाय लोगोफोर। मोजां मोननानै फार्स्टनिफ्राय जोबजासिम बेखौनो आङो बे भिडिअनि गेजेरजों देखायगोन, नोंसोरनो नायलांदो। मैंने वो पल बिताए जो जीवन भर मेरे साथ रहने वाले। मैंने गहरे समुंदर के भीतर जाकर प्राचीन द्वारिका जी के दर्शन किए। आज जब मैं गहरे समुद्र के भीतर द्वारिका जी के दर्शन कर रहा था तो मैं पुरातन वही भव्यता, वही दिव्यता मनोमन अनुभव कर रहा था। मेरे लिए साहस से ज्यादा श्रद्धा थी।